रायज्लायजानांगौमोन स' नोंथांमोनाथ' थामनाय टाइटेलाव नुखाबाय नुनानै मिथिखाबाय दिनै जों सोरनि सोमोन्दै रायज्लायदों स' दिनै जों रायज्लायगोन जेनिया ब्रह्म गाइस सानैसो बिथाङा जेनिया ब्रह्म बिथाङा जे ओरैबायदि सोलिदोंमोन मार्केटआव जोंनि बर' इन्डास्ट्रियाव आरोना ससियेल मिडिया प्लेटफर्माव ओरैबायदि सोलिदोंमोन दा सोलिनानै प्लेटफर्माव एसे बिराद डाउन जाबायमोन थारमाने मार्केटआव एसे भेलुआवसो खम दाम जाबायमोन आरोना स' बेफोर दोनदो बेफोर उननि खोथा नङा होमबा स' गाइस दिनै जि मेन भिडिअ'आनो जादों जे जेनिया ब्रह्म बिथाङा जोंना दाख्लै बावै मोनसे रिल शेयार खालामदोंमोन बे रिलखौ नायबाय आं रिलखौ नायनानै एसे डाउट जाबाय आरोना जोंना मेगना एसे डेन्जारथ' एसे रस्टार मानसिथ' मेगनखौ एसे खात्रा बुंखायो नङा होमबा स' जों आं नायनानै एसे डाउट जाबाय नायनानै डाउट जानानै आं थांनानै कमेन्टआव नायहैबाय ए भगबान हे प्रभु मा जागोन आंनिफ्रायबो सिगां डाउट जाग्रा मानसि दङ आंनिफ्रायबो फार्स्ट मानसि दङ मिथिगौ नोङो डाउट जाग्रा स' गाइस दिनै बे रिलनि सायावनो रायलायगोन लोगोसे आरो बिनि भिडिअ फैनाय कमेन्ट रायलायगोन दिनै बारा कमेन्टखौ खिथाखिनो नोंसोरनो मोननैसोल' खिथागोन दे आं कमेन्टखौ बारा खिथाया मानो होनबा जोंनिया कमेन्टखौ खिथानानै रायनाया एसे बारा जागासिनो गाइस स' गाइस थ'दोंबा गिबियावनो नोंथांमोना जेनिया ब्रह्मनि बे रिलखौ नायग्रो ओमफ्राय जोङो बिनि कमेन्टआव रायलायहैगोन मिथिबाय Oh, you see this guy? Number one bullshit guy. He do the wee woo because he have to go in front of the traffic. Look what I do. 22 and he do wee woo. दायो नोंथांमोना रिलखौ नायबाय रिलखौ मोजां नायदोना नायाखैबा मोजां नायाखैबा खिन्थु ससमाखौ गानना फै 80 नाम्बारनि ससमाफोरखौ गानना फै मोजां नाय नोंसोरबो एसे डाउट जादोंना आंथ' डाउट जाबाय बेनि खमला फिथाइ माथो साननैसो बावबा उथुमायावसो थाफैसिगोन माथो खमला फिथाइ माथो गाहायसो जाबोगासिनो बिना साननैसो बावबा उथुमायाव थाफैबा मा जागोन बिदिबालाय संसारा आं बेखौ सानबाय ओमफ्राय सानबाय आरोना आङो दाख्लै बावैसो बे गावनि चेनेलनि भिडिअआव गावनि बयफ्रेन्डखौ रिभिल खालामदों नङा होमबा जिहेतु रिभिल खालामनायलाय आंबो सानबाय दे बयफ्रेन्ड थाबालाय बिदि जाखायो नङा होमबा एसे खमला फिथाइफोरा गाहायाव थांखागोन माथो बुंनो होननानै आंबो सानबाय आरोना गोसोआव स' दायो बेफोरखौ दोनदो बयफ्रेन्ड थानानै गाहाय जाखाबाय नङा होमबा आरो माथो बुंबावनो नङा होमबा संसार बेनो स' दायो बेफोरखौ दोनदो सौदो होमबा गाइस गिबियावनो नोंथांमोना बिथांनि भिडिअनि फार्स्ट कमेन्टखौ नायग्रोदो बे भिडिअनि फार्स्ट कमेन्टआनो जादों हेभि कमेन्ट माथो गाहायावसो फैजोबखै एटम बमालायनो नुदोंना मानसिफोरा माखौ नटिस खालामो खात्रा मायना माथो आं दहाय बुंखादों आंनिफ्रायबो बारा खात्रा मानसि दङ मिथिगौ नटिस खालामग्रा नेक्स्ट कमेन्टआ जादों दुदुवानो लावजोब्बाय माथो जेनियानो मा जागोन मानसिफोरजों स' गाइस माथो बुंबावनो दा नोंथांमोना जुदि नायनानै इन्टारेस्टखौथ' लाबाय थ' इन्टारेस्टखौ लानानै चेनेलखौबो लोगोसे साबस्क्राइब खालामना लांदो आरोना मानो होनबा दिनै आं भिडिअ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना बारा कमेन्ट खिथाला आं नोंथांमोना कमेन्टखौ थांनानै नायथां बिनि चेनेलाव मिथिगौ नोङो बेनि चेनेलाव बेसे ग्रथ जागोन मिथिगौ नोङो स' गाइस दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोनां साबस्क्राइब खालामदो स' आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय टाटा बाय बाय गुड नाइट